हेलौ लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो गासैबो मोजाङै दङ। गुवाहाटी इउनिभार्सिटिनि मक टेस्टआ जासिगोन नालाय दा बेनिनो आं नोंथांमोननो रिमाइन्डार भिडिअ खालामदों जाहाथे सोरबाफोर बावना दङब्ला नोंथांमोना गोसोआव लादो आरो डेटआ जागोन 17 आरो 20 जुनाव जागोन साननै होनदों। दा बेनि गेजेराव आलदा आलदा जागोन स्ट्रिमा साइन्स आर्ट्स आलदा जागोन जे माब्ला जागोन बिनि अफिसियेल नटिस होगोन। दा बोरै लगइन खालामनांगौ आं फिन खनसेबाव नोंथांमोननो खिथानोसै बेनिखायनो भिडिअखौल' नोंथांमोना नायलांबाय थादो। दा अफिसियेल वेबसाइटआव फैयोब्ला इउनिभार्सिटियाव बेबायदि मोनगोन। दा बेयाव फैनाय लोगो लोगो बेयाव दङ लोगोफोर इउजि एन्ड पिजि एग्जामिनेशन्सनि गाइडलाइन्स होनाय दङ। दा जोङो बे लगिनआव थुना होनांगोन नोंथांमोना नैबे लगिनआव थुनांगोन। दा जों लगिनआव थुनोसै मक टेस्ट खालामनोबा जों लगिनआव थुनांगोन आरो दा जों बेनिखायनो नायनोसै फैदो माखासे गाइडलाइन्स। दा बेयाव एग्जामिनेशन पर्टेला गेवना फैगोन आरो जेब्ला नोंथांमोना लगिनआव थुगोन आरो बोरै लगइन खालामनांगौ आं नोंथांमोननो होगासिनो दङ। दा जों बेयाव माखासे गाइडलाइन्स नायग्रोनोसै। दा बेयाव होनाय दङ नोंथांमोनाथ' मिथिखाबाय बेखौ आं बुंबाय थाला। दा बेनिफ्राय जों थांसै फैदो गाहायाव। दा गाहायाव फैनाय लोगो लोगो नायदो नोंथांमोना नैबाव नुनो मोनदों अनलाइन। दा नोंथांमोना बे आखाइ नुदोंना बेयाव नोंथांमोना थुना होनांगोन आखाइ नुनायाव। दा नोंथांमोना बेयाव थुना होदो आखाइयाव थुना हो अब्लानो अनलाइन पर्टेला गेवना फैगोन। दा बेयाव आङो थुबाय नै। दा बेयाव थुनाय लोगो लोगो गाइडलाइन्स फैगोन। दा गाइडलाइन्सखौ नोंथांमोना प्रपारलि गासैखौबो बुजिना लाखा नङाब्ला नोंथांमोना आन्दायनो हागौ जेब्लानोखि रियेल एग्जामा जागोन। दा फार्स्टआव नोंथांमोना माजों नोंथांमोना लगइन खालामगोननो बेनो जाबाय अनलाइन एग्जामाव। दा मक टेस्टआवबो बेनो जागोन आरो रियेल एग्जामावबो बेनो जागोन। बेनो जाबाय नोंथांमोननि मबाइल नाम्बार डेट अफ बार्थ बेनिफ्राय रेजिस्ट्रेसन नाम्बार नोंथांमोना बेजों लगइन खालामनांगोन। बेनिफ्राय जों नायनोसै सेकेन्डआव। दा सेकेन्डआव एन्सार सिट नोंथांमोना आपल'ड बेनिफ्राय कुइसन पेपार डाउनल'ड खालामनो हागोन बे अपसन थाखागोन। बेनिफ्राय 3आव दङ 3आव बुंदों जे नोंथांमोना मोनसे कलम मोनगोन आरो बेनिफ्रायनो कुइसन पेपारखौ डाउनल'ड खालामनो हागोन नाथाय रियेल कुइसन पेपार नङा जास्ट फरमेट नोंथांमोना मोनगोन बेखौनो नोंथांमोना डाउनल'ड खालामफ्लानांगोन आरो जास्ट प्रेक्टिस नालाय। बेनिफ्राय 10 पेजल' आपल'ड खालामनो हागोन बारा हानाय नङा। बेनिफ्राय एमबिआ 5 MBनि नोंथांमोना खम खालामनांगोन बारा खालामनाङा। बेनिफ्राय मेक्सिमाम 5 MB होनदों जास्ट नोंथांमोना 4-3 MB खालाम जाहाथे आपल'ड खालामनायाव टाइम लाया। बेनिफ्राय MB खमायनायनि भिडिअ आं खालामखाबाय सिगाङावनो नोंथांमोना नायना लादो। बेनिफ्राय 5आव फैयोब्ला आपल'ड खालामनायनि माखासे टाइम दङ बेनो जाबाय नोंथांमोना नुनो मोनदों एग्जामा जोबनाय लोगो लोगो 30 मिनिट्सनि उनावनो आपल'ड खालामनो हागोन होनना बुंदों। पर्टेला गेवगोन आरो 30 मिनिट्सनि उनाव बेनिफ्राय आपल'ड खालामनायनि टाइमा थागोन 60 मिनिट्स। दा बेनि गेजेराव नोंथांमोना थाबैनो खालामनांगोन नेट गोनां जायगायाव थांनानै। बेनिफ्राय नाम्बार 6आव होनदों लोगोफोर स्केन नोंथांमोना खालामनांगोन। स्केन खालामनासो आपल'ड खालामनांगन A4 साइजआव नोंथांमोनाथ' मिथिखाबाय बेखौ आं बुंबाय थाला। बेनिफ्राय नोंथांमोना 7 नाम्बाराव होनदों जे मबाइलाव नोंथांमोना PDF फाइल खालामदो ओमफ्राय बेखौ नोंथांमोना फट' बा इमेज खालामनाङा आरो बेखौ बुंनाय जादों बेयाव। बेनिफ्राय जुदि माबाफोर नोंथांमोना मक टेस्ट खालामनायाव प्रब्लेम मोनोबा इम्परटेन्ट बेखौ नोंथांमोना नायना ला बेनो जाबाय टल फ्रि नाम्बार दङ हेल्पलाइन नाम्बार बेयाव नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै नोंथांमोना प्रब्लेमखौ शेयार खालामनो हागोन। दा बेनि टाइमिंआ थागोन 10 AM निफ्राय लानानै 5 PM सिमनि गेजेराव नोंथांमोना कल खालामनानै रायज्लायहरनो हागोन। दा बेयाव बुंदों लोगोफोर वेबसाइटआ नोंथांमोनाथ' मिथिखाबाय ओमफ्राय दानिया ब्राउजारा नायदो नै मजिला फायारफक्स दङ बेनिफ्राय गुगोल क्रमाव थांनानै नोंथांमोना अनलाइन एग्जाम होनो हागोन। दा बेयाव जोङो एग्रियाव थुना होदो एग्रियाव थुना होनोसै दानिया प्रसिडआव थुना होदो। दा प्रसिडआव थुनाय लोगो लोगोनो गेवना फैसिगोन आरो पर्टेला। दा नै लगइन खालामनायाव नुबायना नोंथांमोना नुनो मोनदों इमेल आइडि नाङा नोंथांमोना जास्ट इमेल आइडि नाङा बेयाव जास्ट नोंथांमोननि बेयाव नुनायखौ होदो बेनो जाबाय रेजिस्ट्रेसन नाम्बार बेनिफ्राय रेजिस्टार मबाइल नाम्बार बेनिफ्राय डेट अफ बार्थ होनानै साबमिट खालामदो अब्लानो नोंथांमोननि बे एग्जाम पर्टेला गेवना फैगोन कुइसन पेपार डाउनल'ड खालामनो हागोन आरो एन्सार सिट आपल'ड खालामनो हागोन आरो लोगोफोर। दा बेनोसै आरो टाइमा लोगोफोर टाइमखौ आं नोंथांमोननि सिगाङाव होदोंमोन टाइमा 8टानिफ्राय जागोन 4टासिम नोंथांमोना 8टानिफ्राय 4टासिमनि गेजेराव प्रेक्टिस खालामनो हागोन।